हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोफोर आङो दायो टाउनाव थांदोंमोन दा टाउनाव थांनानै आङो हाखु दाखु फैनो गोनां जाबाय मानोना अखा फ्रि फ्रि हाबाय थादों नालाय बिराद फिसा फिसा सामफ्रामबो अखायानो बन्द जानो रोंला दा बेखायनो आङो हाखु दाखु थांनानै फैब्रबनांबाय आरो दा न'सिम सफैबाय नै दा न'आवबो फिसा फिसा हागासिनो दङ खाजायाव गैया बारजायाव गैया माने फ्रि फ्रि माने सिगिनायल' आरो अखाया दा थेवबो सिजानो हाया माने दायो गरम हाबहांनाय नालाय गगा मोननो चान्स थायो दा बेखायनो आङो माने एसे हाखु दाखु फैबाय आरो दा न'आव सफैबाय दा आंना हिन्जावाबो न'आव गैया गामियाव बेरायग्लांहैदों माने मोनसे न'खराव थांदों खोमा दां आरो सोरनावबा आं फन हरथ'वाखै आं दायो न'आव सफैनानै दङ आरो दा बिराद खामानि थाबाय दिनैल' नङा सामफ्रोमबो माने अखा हानायनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायासै टाउनफ्रावबो ओंखारलांनो बिराद दिगदार अखा हाहां माहां सिगियो मोनायावबो ग्रोम ग्रोम गामग्रा मैयाबो मोनायाव बिरादनो ग्रुम ग्रुम गांग्राम हांसोगारदों अखाया ओमफ्राय सिगिनानैल' थांबाय आरो अखाया हानो मोनायाव हानानै थांबाबो जायो खिन्थु सानाव बेबायदि हायोब्ला बिराद उसुबिदा जायो जेबो खामानि मावनो हाया दा नै नायफैबाय आङो न'आव रावबो गैया लोगोफोर फिसाजोबो गैया ओमफ्राय दा बिमाबो गैया दा हारसिं दंफैयो आं नै दा ओमफ्राय नै दा न'आव नायथिंलाबायदां बिसोर दाउआ आंना जरासे बिराद अन्थाव बाथाव नैबे दैनो गोनांमोन जायगा नागिरगासिनो दङ नैबावहाय सेन बहायनानै दोनदों नै सेना मैया साहैदोंमोन नायानो नाङासै ओरैनो बाथोन जागासिनो नांदों आरो ना बालाबाथिया बेनिफ्राय ना मावा दांग्रा एसे नांदों ओमफ्राय खांख्राइ मासे नांदों बेखौनो दा आलुजों फान्थावजों ओंख्रि संनानै बाथोन देजाबाय आरो सेनानो बै गंनैया बारा साइस गैथ्रानै थुफ्रा हारसाफोरनि बायनाय नैबे बर'नि बायनाय अखाबो एसेबां हानानै दै लोमाखै नालाय बेखायनो नाया एसेबां नाङाखै आरो गोरलैयावनो बिमा थैजानानै मानैल' थालांबाय आरो गासै माब्रै दंमोन बे माब्रैल' नङा सयथामोन आरो सयथा थादोंमोन मानै थैयैनो ओमफ्राय बिसोर मानैया बोरैबा थालांबाय आरो दा गिदिर मोजां जाबाय नै आदार बिनाया नै आंनि खिथु खारफागासिनो दं गरदगासिनो आरो बेयो दै थारसिगोन दा जायगा नागिरगासिनो दङ दैखो ना माखो आं नायनो र' साल दाउखुमै बिलाइ होलायलायबायमोन दैयाखै दाबो नैबिथिंबो गैया ओइ लोगोफोर दासो सालाफ्रा खारखुमा जोबनानै फैबायब्रा बिसोरो मैगं खायनानै साला आंहा बेखौनो बहा थांजोबखो साननानै थाला मारिजोबनाय नालाय दासो फैबाय हनै फिसाजोआबो दासो मोनाबिलि जाबाय लोगोफोर ओंखायनो नै दा भिडिअआ बारा मोजां ख्रा नुवासै बहा थाङामोन नोंसोरो बहा थाङामोन मैगं खानो नोंबो थांफादों लेवार बायदिसिना गोनाङाव आं मैगं खानायाव थाङाखै बेनो मैगङा मा मैगं लाबोखो मान्दे दिंखिया ओमफ्राय नैबे मा होनो एलासि दिंखिया बिराद मोजां मिनि आइफन मोनबोबाय बेसेबां लाखो बेयो 10 थाखा थोद बेफोरखौनो बायलाबायो माबायदि चक्लेट ना मा बुस्थु बेलाय जिरा थोद जानला मोनला बायनानै मेथाइ दामग्रा हाब आइफनानोथ' मिनि आइफन सेन साहैनो नागिरबाय आरो ना सेन साहैनोसै ने लोगोफोर गंथाम बाथोन जानो आन्था मोनो खोमा बाथोन जानो एसे मोनबाय थायो मोननायालाय एसे मोनदों बोरमा लाबो सायलाबायनोसै दै गोदानाव हेलौ लोगोफोर नै जोंहा सेन साहैनो नागिरदों
लामायाबो जि बोरैबाखा बोरमायाबो मानै फैबाय फैखाबाय मा ना साखोलै खुसिया ना मा नाङो सेस हगारना लांदो सेन सादों आरो गाबोन फुङाव बेसे बुरजा नाङो नायनोसै बाथोन जागासिनो नांबाबो जायोलै बोथिसे नंलायलायाबाबो जायो ना लुवादखौसो बाजां गिलायलांबायलां लुवाद गोरलै दंसोयो